खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी मुंदांखा सावस्रि फाहामगिरि गेदेमा थुनलाइगिरि समाज सिबियारि डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि गोथार सारादुखौ दिनै खुंफुंबाय। कक्राझार बागानसालि गामिनि थागिबि डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मआ 10 मे खालारखालि 69 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांनांदोंमोन। थांनानै थानाय समखिनियाव डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मआ दाब दाब जायगानि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव सुबुं माहारिनि सावस्रि फाहामथाय होनायजों लोगोसे कक्राझार आरएनबी रायजोआरि देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट आरो इंडियन मेडिकल एसोसिएशन IMA कक्राझार ब्रान्चनिबो आफादगिरि जानायजों लोगोसे कक्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनिबो आफादगिरि जादोंमोन, जेराव डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मआ गावनि बाखनायजाथाव आरो गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों भारत जयती अवार्ड 2001, राष्ट्रीय गौरव 2001, लाइफटाइम अचीवमेंट अवार्ड 2002 आरो गोबां माहारियारि थाखोनि बान्थाफोर मोननो हादोंमोन। बिथां रुंसारि डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि गोथार सारादुखौ दिनै कक्राझार बागानसालि वार्ड नं 7 आव थानाय गावनि आंगोनि न'आव कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद, कक्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो बिथांनि नखरा जथायै खुंफुंदों। दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे गोथार सारादुआव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि, कक्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, बर' समाज आफादनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी, कक्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि बायदि बायदि गौथुम आफादनि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरा बाहागो लादों। एक्चुअली दिनैहाय रुंसारि आदा डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि मोनसे गोथार साद्द सानमोन। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो जिहेतुके बे आदा रुंसारिया मोनसे समाव जोंनि कक्राझार बड' इमप्लयि लिटारेरि ससाइटिनिबो मोनसे समाव आफादगिरि मोनखाय जोङो बेनि गौथुम आरो बर' थुनलाइ गुदि बर' थुनलाइ आफाद खौसे जानानै मोनसे बिसम्बि दिहुननांगौ होननानै थिरांथा लानाय बायदियै जोङो दिनैहाय मोनसे बिसम्बि दिहुननाय जादों। बिसम्बिनि मुंखौ जोङो डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि बिसम्बि होननानै मुं दोनदों आरो बेजों लोगोसे बिथाङा थांनानै थानाय समाव गाव थैजासिमनि बेलायावहाय मोनसे गावनि आखाइजोंनो सुजुनानै गावनि जिउनि जारिमिन मोनसे बिजाबबो लिरलांदोंमोन। दा प्रिन्ट जादोंमोन, खिन्थु बिथाङा बेखेवस्लाबलांनो हायैलाय जोङो बेखौबो लोगोसे दिनैनि गावनिनो गोथार साद्दआव बेखौबो जोङो बेखेवफानाय जादों। बिथांनि थैनाय साना माब्ला आरो मा जाहोनाव बे जाहोनखौ बुंनो? बिथांनि थैनाय जाहोनाव अबसे बिथाङा एसे गोबाव सम लोमजानानै दङमोन होननानै जोङो खौरां मोनदों। बेबायदिखायनो उनावहाय बिथाङा जोबथा हांखौ बोदों बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव। दा बेनिफ्रायसो जोङो हठात खौरांखौ मोननानै गासैबो जोंनि गौथुमनि जेनोखि जोङो गुदि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनिनो कक्राझार इमप्लयि लिटारेरि ससाइटिनि सोद्रोमाफोरखौ आङो खावलायहरनायनि गेजेरजों बिथांनि रुंसारि जानाय समावबो गोबां मानसिफ्रा जोंखौ मदद होफैदों। आदानि थैनाय सानाव जोङो बिथांखौ माने बिबार बारसेजों एसे बिदाय हरदों। बे रोखोमैनो दिनैहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों दिनैनि साद्द सानावहाय बिथांखौ जोबथा बिदाय होनायजों लोगोसे बे बिसम्बिखौ जोङो बिथांनि मुङैहाय नाम लाखिनानै डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि बिसम्बि होननानै मुं दोननानै जोङो बेखौ बेखेवनाय जादों आरो मा। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ बेसेबां जाखोमोन आरो बिथाङा थांनानै थानाय समाव मा मा हाबायाव आखाइ होबोदोंमोन? बिथाङा सासे डक्टरमोन। डक्टर जानायलाय बिथाङा प्रमोशन जायै जायै मोनसे समाव कक्राझार हस्पिटालनिबो बिथाङा सुपारिनटेन्डेन्ट जादों आरो डिरेक्टरबो जादों। बेबादिनो गावनि साख्रि जिबनाव साख्रि थानानैब्लाबो बिथाङा ओरैबायदि थुनलाइ सोरजिनायाव मुखुबमोन जायनि थाखाय बिथाङा गोबां बान्थानिबो बिगोमा जानो हादों। बेबादिनो नेशनेल इन्टारनेशनेल बिथाङा बान्था मोनदों
आरो बिथांनि बान्था मोननाया बिथांनि गावनि जिउनि जारिमिन लिरनानै गालांनायाव रोखा रोखायैनो दङ। दा बिथाङा जोङो बिथांखौ सासे लिरगिरि होननानै बांसिनानो सिनायनो मोनदों। बेखायनो जोङो दिनैहाय बिथांखौ गुरुत्व होनाय खामानिया बेनो बिथांनि माखासे बिजाबा जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव गोबां बिहोमा होलांनायखाय बा थुनलाइ मुलुगाव बिहोमा होलांनायखाय जोङो दिनै बिथांखौ आरोबाव बिथांनि थुलुंगाखांनायजोंनो जों समाजा जौगाखांथों होननानै गोसोखांनायनि गेजेरजों बिथांनि बिसम्बि मुङैहाय जोङो दिनैहाय दिहुननाय जादों आरो मा। जोंनि आदा गिदिर डक्टर उदित कुमार ब्रह्मनि बिनि गोदोनि मावबोनाय जिउखौरांनि सोमोन्दै आंनिफ्राय फंबाय हिसाबै फंनैसो बाथ्रा मिथिनो लुगैनायखाय आङो एसे खोन्थालांनो लुगैदों। आदाजों आं अबस्से गिदिर समाव गोबाव समय गुले गुले मोनाबाबो उन्दै समाव जों सानैजोंनो उन्दुलायोमोन आरो उन्दै समनि जेफोर बेनि कयेकटा एक्टिभिटिस आं एसे मिथिबोदों। मानो होनब्ला बे उन्दै समनिफ्रायनो बिनि कयेकटा माबाया क्रिएटिभिटिया एसे दस्रा धरननिमोन। बेनि जेरै गेलेनाय दामनाय देनायनि कालचारनि सम्पर्के पिकनिक माने लावखार मा होनो बेखौ ओंखाम जानाय आरो माबाफोर माने गेलेनाय माबा खेला धुला बेफोरनि सम्पर्के जे बे उन्दैनिफ्रायनो क्लास 6, 7निफ्राय जे खुब आखा फाखामोन आरो बेनि जे फरायनाय स्टाइल बेनि बुंनाय स्टाइल लिरनाय स्टाइलफ्रा जोंखौ जे एफानि जे साजेसन होबोनो मोन्दोंमोन बेनि बुंनायफ्रा फ्राय खुब माने गोख्रों धरननिमोन। जेरै आंनो नुबोनायनि बिथोराव बेनि गेलेनायनि बिथोराव जेनेबा फुटबलफोर गेलेनायफ्रावबो बेनि जे सिन्था धाराजों बे लेफ्ट स्करारमोन उन्दैनिफ्राय बे आखिजों जोग्रामोन। खिन्थु बिनि स्टाइलफोरखौ मानसिफ्रा कयेकटा मानसिफ्रा हमनो हाबाय बेजे बोरै बोरै बलखौ सोयो बुङो। आरो जेनेबा कालचारनि उन्दैनिफ्रायनो बे दथ्रा दामनाय थब्ला दामनाय आख्रा दामनाय उन्दैनिफ्रायनो बे जोनोमनिफ्राय बुंनो थाङोब्ला आइमोन खोन्थानाय मथे आख्राखौ जोनोम माबा एसे लोमजानाय दिननिफ्राय 3 बोसोर 4 बोसोरनिफ्राय दामफैजेनदोंनो। बेनिफ्रायनो बेहा थब्ला दामनाय मुं दामनायाव खुब आखा फाखा। बे उन्दै समनि माबाफ्रा बेनि बोरला गावनाय स्टाइल जेनेबा बोरला गावनाय बे आगसिजों गावोमोन आरो बिनि नोजोरफ्रा खुब गेबेंमोन। आरो बिनि गिला गेलेनाय बेडमिन्टन गेलेनाय आरो बे ना सारनाय ना बोननाय ओरैबायदि इन्टारेस्टेडमोन माने बुंनो थाङोब्ला माने उन्दै समनि माबाया दुस्टामि माबाफ्रा एसे आलदा आलदामोन आरो जायखौ जोङो दा सानबाबो सानथ्र' हाया। बे जे एसे मोजां गोरों गोरा जालांगोन लोगोसे एसे गिदिर जे रोंलांगोन बेखौ गोदोनिफ्रायनो बिनि माबाखौ जोंनि बिमाफ्रानि आरो रायजो राजानिफ्राबो एसे माबा नुखादोंमोन। बेयो खुब गोसो गेबें आरो खुब थिक्न आरो खुब बुद्धियाव माबाखामोन आरो प्रत्येकट' माबायावनो बियो जोंखौ साजेसन होयोमोन। जेरेखम क्लाब बानायबोनाय लाइब्रेरि बानायबोनाय बोरै बानायबोनाय बोरै लेखा रोंनांगौ बोरै मोजां सात्र जानांगौ बोरै इडुकेटेड जानांगौ बेफोरनि सम्पर्के जोंखौ बुजायबाय थायोमोन। दा आङोथ' गोजौ खलबाव जेरेखम दा रोंबोनाय समाव जोङो गोजान गोजानबो थाबोबाय। बियो जखन हाई सेकेन्डारि फरायफैयो होमबा आङो क्लास 6 फरायनाय समावबो आङो दतमायाव थाफैबाय बे क'क्राझाराव थाफैलायबाय। जखन आं क'क्राझाराव थाफैबा बे डिब्रुगड़आव थांलायबाय उनावहाय दा नुबोनो मोनदां डिब्रुगड़आव जखन मेडिकेल कलेजावबो बेनि जे ब्रेननि आखा फाखाफोर आरो बेनि जे लोगोफोर फ्राय माने लोगोफ्राबो आसुरित धरननि थिखनो बुद्धिनि ब्रिलियेन्ट मानसिजोबमोन आरो माने पार्सेन्टेजफोरखौ जों उन्दैफ्राव माबाबो आदानि माबाफोर जों मिथिबोदों माने 85%, 95% मोनाब्ला जोंनि फादाराबो फ्राय होननायाव चेलेन्जखौ बिनो नुहरबाय थायोमोन। जों बेवहाय कयेकजन नुदां आदा गोदोनि कबिरन्जन आरो नै साबुराम ब्रह्म कयेकजन माने ब्रिलियेन्ट जायफोर माने 95% गाहाम लानाय माबाफोरनि बिसोरनि माबा कम्पिटिसन माबाफ्रा उन्दैनिफ्रायनो दस्रा धरनमोन। बुंनो थाङोब्ला बेनि जे सिन्था धारा खुब माने गेबेंमोन आरो खुब मोजां धरनै स्टाडि खालामबोयोमोन बुङोमोन। गामियाव थाबाबो बे गाज्रि माबाखौ आखु माबाफोरखौ जोंनो देखायफेरामोन आरो गाज्रि जाजानो लुगैयामोन। जेब्लाबो गामिखौ एकता धरनै खामानि मावनायखौ जोंखौ थिनबोयोमोन आरो दा डक्टर जानाय समावबो जों नुबोदों बियो गामियाव थांनानै आरो दानि जे नुबोबाय बेनि लिरनाय माबाफ्रा माने आंनो खिन्थाबाय थायोमोन उमुक उमुकखौ लिरदां उमुक उमुकखौ माबादां नों नायनांगौ आरो मानसिफोरनो एसे फोरमायनांगौ। दा आं हयथ' बेबादि आदानि माबाफोरखौ फोसावजोबनो हायाखै न' डाउट खिन्थु बे बानायलांनाया दा जुगामि जालांगोन आरो बुंनो थाङोब्ला सानसे समाव निस्सय
बेनि जे सिन्ताधारा आरो बेनि जे सिन्ताजों खालामबोनाय बिजाबफ्रा लिरबोनाय बिजाबफ्रा आरो सानबोनाय माबाफ्रा जाहाथे रायजो राजा जेब्लाबो माने आजावना लागोन आं दा नुनानै मिथिबाय आरो मिथिबाय रायजोफ्रा बेखौ जेब्लाबो मोजां धरनै गोजौआव थांहोनो जुनै नाजागासिनो थागोन आरो जाय हक आंनि सुंद' माबायाव मिथिनायाव बुंनांगौआथ' बुरजा दं खिन्थु आं दा बेखिनिखौनो माने बुंनो सानदों आरो बहायनो आङो बुंथ'नानै दोनथ'नाय जाबाय थेंक इउ। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।